जों गोग्गानानै लानांगोन मानोना सासे गुबुन हारिनि सुबुं जानानै बर' बिजोंजों फरायनानै आनजादाव मोजाङै उथ्रिनो हादों। जाय समाव माखासे बर' सुबुंफोरा बर' बिजोंखौ नेवसिगारनानै गुबुन बिजोङाव फरायहैनायखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामबाय थानाय जायो। बे समावनो दिपेन मुंडा मुंनि फरायसा मेट्रिक आनजादखौ 50% लानानै उथ्रिनो हादों। बाक्सा जिल्ला गबर्दना दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय मायंपारा गामिनि बिफा बिरसा मुंडा आरो बिमा बानी मुंडानि सासेल' फिसाज्ला दिपेन मुंडा बिथाङा बर' बिजोंजों फरायनानै 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ 50% नम्बर लानानै उथ्रिसारनाया थारैनो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव लाबोदों। मख'नो गोनांदि दिपेन मुंडा बिथांनि बेबायदि बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारनायखौ गोजोननायजों गबर्दना दखरा एबसुनिफ्राय दिपेन मुंडा आरो बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ मान बावहैदों। गबर्दना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों फंबाय दिपेन मुंडा फंबायखौ जोङो बरायफैदों। बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद गोजोनथाव खौरां लाबोनानै होफैदों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा बर' बिजोंजों फरायनाय सासे गुबुन हारिनि सुबुं जानानैबाबो बिथाङा बर' बिजोंजों फरायनानै गांसे लेटार लानानै बिथाङा सेकेन्ड डिभिजन नैथि थाखोआव उथ्रिसारनो मेट्रिक आनजादखौ नैथि थाखोआव बिथाङा उथ्रिसारनो हादों। बेनिखायनो गबर्दना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांनि फंबायनिसिम आरो बिथांनि बिमा बिफानिसिम गोजोन हामलायनायखौ जोङो बावहरदों। इयुन समाव फंबाया आरोबाव साबसिन हामसिन बर' बिजोंजोंनो कलेजाव बर' बिजोंजोंनो MIL खौ बिथाङा लाना फरायगोन होननानै बुंदों। आरो इयुन समाव फंबाया जाहाथे बर' बिजोंजों फरायलांबाय थानानै जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे गोजोनथावना खौरां लाबोनानै फैयो जों मिजिंथिबाय। इयुन समाव फंबाया जेसे हायो बर'जोंनो फरायलांबाय थांगोन होननानै बुंदों। बेनिखायनो थिग फंबाया जेरै फरायदों बेबायदिनो जोंनि बर' सुबुंफोराबो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौ सार्थआव बेबायदि बर' बिजोंजों फरायनानै फरायलांबाय थायोबा अन्थ'थ' जोंनि बर' बिजोङा थांनानै थागोन आरो गोजौ मोनसे प्लेटफर्मसिम सिगांलांगोन आं सानो। बेनिखायनो जोबथारनायाव फंबाय दिपेन मुंडा बिथांनि न'खर आरो बिथां फंबायनिसिम इयुन गोजोनखौ हास्थायनानै इयुन समाव फंबाया जाहाथे मोजां देहा लानानै मोजाङै मोजां सासे राफोद फरायसा जानो हायो बेखौ मिजिंथिबाय दखरा आफादनिफ्राय। खुलुमबाय, आंनि मुङा दिपेन मुंडा, आंना बिमानि मुङा बानी मुंडा आरो बिफानि मुङा बिरसा मुंडा। आंनि गामिनि मुङा मायंपारा आरो आङो सालबारि हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन। आङो बर' बिजोंजों फरायनानै सालबारि हायार सेकेन्डारियाव सेकेन्ड डिभिजन लाखिदों आरो आं गांसे लेटारबो मोनदों। आङो दायो बर' बिजोंजोंनो सालबारि हायार सेकेन्डारियाव फरायगोन आर्ट्सआव आरो आं बर' बिजोंजों फरायना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं इयुनजोंबो बर' बिजोंजों फरायलांगोन। आंनि नामा बानी मुंडा, फिसाज्लाया जाबाय दिपेन मुंडा। दा गथ'आ टिउसन होनो हायाखैबाबो थारमाने दा गावनि गोसोजोंनो खर'खौ माथा लाखिनानै दा सेकेन्डआव बियो बर'जों फरायनानै दा मेट्रिकखौ पास खालामदों सेकेन्ड डिभिजन। आंनि फिसाज्लाया दा बर'जों फरायनानै सेकेन्ड डिभिजनाव मेट्रिक पास खालामदों। आङो गोजोननाय मोन्दों। थाखा फैसा थानायबा बोलोखौ होनो हागौमोन आङो। गथ'खौ फरायहोनो हाबावगौमोन। गथ'खौ फरायनो होनो हागौमोन। दा आंहा बिदि गोरिब मानसि नालाय आं दा थाखा फैसा बोलो हायैनि थाखाय गथ'खौ आङो एसे गोसो होनानै फरायनो होनो हायासै आङो।